थांसै लोगोफोर आङो नै लाल साहा लोंखानांगौ एसे जानानै लाबाय। खर' खाथबनोबो जि लाखाबाय। खामानि मावनायफ्राव मोखांफ्राव खानाय फैबा सुगाराहाय आंना, ओंखायनो खर' खाथबनो जि लाखाबाय आङो। थाथ'दो लोगोफोर, बिदिबा आं दा नाखौ बेसे बुरजा मोनबोयो मायो माजों संनाय जायो दाहाय देखायसिगोन आरो। आं थांग्रोनोसै। हेल' लोगोफोर, ना गुरनानै फैबाय आं नै। ना गुरनानै फैबाय, सायखांजोबखाबाय आं। ना गुरनानै नै खर'खौ खेवनो बावलायथारबायहाय, फैस्लाबनो हायै। मैथा खाबाय, ना सायबाय, मैथा सायबाय, सुखानानै लागाजोबखाबाय आङो नै संनोसै दा। संनो नागिरबाय। नै नाया लोगोफोर बालाबाथि गोजा, मैथा संनोसै आङो दाना। बुरजा दे लोगोफोर, नाया एसे मोनदों आङो, गोरलै गोरलैबाबो एसे बुरजायैनो मोनदों। ओमफ्राय खादाया खना नालाय बोरैबा हाबनानै एसेल' नुबाय आरो, बुरजायैनो मोनदों एसे। संनोसै आङो। ओंखामखौ दहाय फोमोनलांखादां, दा ओंख्रिल' संनोसै आरो। ओंखामबो उखैबाय, संनानै माबार जानोसै। मैथाजों नाजों संनानै ना गोरलैजों गोथाव जानोसै जोंहा बिमा फिसानो। मालाया ना गिदिर गिदिर देखायोबा आंना ना फिसा फिसाखौसो देखायोहाय लोगोफोर। सम सम ना फिसाखौबो जानांगौ। गिदिरनिफ्राय बे फिसा लकेल नायासो गोथावसिन जायोना। फिसा फिसाबाबो लकेल जोंना बियो। बालाबाथि होना मायो आं मिथिया, आं होआ। ना एवनायाव होखायो आं एसे, देनो ओंखारो, बेजोंनो गोथाव जायो। जाबायानो आंना लोगोफोर ना एवनाया, बांद्रायखा। मैथा होसननोसै। आंना ओंख्रिया मोनबाय नै सनाफोर, ओंख्रिया मोनबाय नै आंना जा साइसनो। आंहासो साइस नुदों, लोगोफ्राबा माबायदि नुदों? मैथा ओंख्रि होनबाथाय खना खनला बुंलायथारो। मैथा ना माबायदि नुदों लोगोफोर, कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। आं एसे संख्रि नायनोसै मारै जादों। संख्रि नांदोंना नाङाखै? संख्रि नाङाबाथ' थावाना ओंख्रिफ्रा, नायनांगौ। बरिया। फानलु गोथां अरस'लायनानै जि गोथाव जानोसै। माबायदि नुखो लोगोफोर, कमेन्टआव खिन्थाहरलायबानो जाबाय। अननानै आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आसा खालामो लोगोफोर, आंनि नायगिरि लोगोफोर। अननानै आंनि भिडिअखौ नायनानै शेयार खालामनानै हो, सापर्ट खालाम चेनेलाव गोदानबा। आं बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। आं ओंखाम जानोसै बिदिब्ला। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर।